हेलौ लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोजोननाय जासि हरबावनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोननो शेयार खालामनोसै होननानै गुसुंब्लाबो ब्लग भिडिअ लाबोबावबाय नायफालांनो हागोन आंजों लोगोसे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दिनैनि भिडिअआ जाहैबाय इसि बर्ड लागायदों आरोना बेखौ नोंथांमोननो भिडिअ दिन्थिनोसै होननानै भिडिअ लाबोबावबाय इसि बर्ड लागायगासिनो मिस्ट्रिफ्रा बेखौहाय शेयार खालामनोसै होननानै गुसुं भिडिअ लाबोबावबाय लोगोफोरनो गिर्जा गोदाना नैबेनो आरोना लोगोफोर नैबेनो दा बेखौनो लागायगासिनो दं इसि बर्ड लाय नै लोगोफोर कमेन्ट्सफ्राव खिथाहरदो माबायदि नुदों रं फुनायफ्रा डिजाइनफ्रा जादोंना जायाखै नै बेनो आरोना जोंनि गिर्जा हाबगोन आरोना वालावहाय एसे हाथारनोसै बारा गोबाव गैला ना बेखौ रं होबावनांगौ फिनसे खेबसे होबावनांगौ रं बेखौ फुनब्लानो जाबाय आरो माबायदि मोजां नुबाय नों इसि बर्डआ गोसोआव नायनो हागोन रं फुनजोब्बाय आरोना नै गिर्जाखौ हानोसै बारा गोबाव गैला अपेनिं बानायथारनो हासिगोन कालार होजोब्बाय लोगोफोरनि बेलाय दिनै बरिया जासिगोन दा हले नैबे मोखाङाव दंबावो आरोना कालार फुननो रं फुननो मोखाङाव दंबावो ओरै साइड इन्जुराव हाजोब्बाय मोखांथिंजाय दंबावो नै एसेनो बेखौ फुनब्लानो हासिगोन बारा गोबाव गैथारला हाथारनोसै अपेनिं बानायथारनोसै इसि बर्ड होबाय नै गोजौआव इसि बर्ड होजोब्बाय आरोना लोगोफोर बेजों दरजा बानायबाय ओरैहाय दरजा होबाय बेजों सिङाव एसे आरो नैबेखौ कालार फुनबावनांगौ नैबेखौ खेबसे फुनबावनांगौ नैबेखौ बैयाव नैबे क्रुस थागोन क्रुस होबावनांगौ नैबे सिदा बै वालावहाय लैथो दोहौ गेजेरजों आंनि जिउ लामाया फैगोन बोथोरा गिलु बालु आयो खोमसि जोमै बारहुंखा आर सारन्थाइनि नैबे आंनि बागान आरोना लोगोफोर गय बागान नैबे गय बागाना नै गैला थैजोब्बाय बिमा जाजोब्बाय बेलाय नै बे फिथाइ थाइबायमोन गैला बेखौ थैजोब्बाय